खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिटिआर निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। मैया गबिन्द बसुमतारिया बुंदों जेनेबा बिटिसिआव इएम थिसनहराबाबो एमसिएलएफोरनो मावनो बिबान होनाय जागोन। सिगाङाव इएमफोरनोल' मावनो होनाय जायोमोन, माखासे एमसिएलएफोरनो मावनो होनाय जायामोन। जेनेबा रायजाफोरजों लोगोसे खामानि मावफानो मोननायनि थाखाय एमसिएलएफोरनो माखासे खामानिखौ थिसननानै होफागोन होननानै बुंदों बिटिसिनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी। मैयानि मोगा-मोगि लानायाव बुङो गबिन्द बसुमतारिया। हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे साफ्रोमबो फरायसुलिफोरनो सानसेयाव 100 रां होनायनि बाथ्रा सानगासिनो दं होननानै बुंदों हिमन्त बिश्व शर्माया। आरो मोनसेथिं जाय बिए फरायनाय फरायसुलिफोरनो 1500 रां हरनो थि खालामदों लेखा बायनो आरिनो, आरो मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसाफोरनो 2000 रां हरनो बिथांखि खालामदों होननानै बुंदों। मैया प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लायाव फरायसुलिफोरनो पिअ पास जानाय सेथि मासि आवग्रिनो हानाय 60% मोननाय फरायसुलिफोरनो स्कुटि रानदों। क'क्राझार जिल्लायाव फैदो नायनोसै ससे क्लिप होनानै होनो। भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ फैगौ 24 खालाराव क'क्राझाराव दावबायफैगोन। माखासे बिटिआर आरो आसामनि दफाफोरनि सायाव मावफुंनो थाखाय रायज्लायफैगोन। क'क्राझार जिल्लायाव प्रमद बर' सारआ स्कुटि रानदों। थिग बिदिनो चिरां जिल्लायावबो प्रमद बर' सारानो स्कुटि राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै स्कुटि राननाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंलांदों। स्टुडेन्टफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय बे खामानिखौ लानाय जादों।